बिटिआर एकर्डनि मोनसेबो दफायानो मावफुंजायाखै। आर्मी पुलिस पेरामिलिटारि फर्सेसआव साख्रि होनानै गोबां माने खारनाय बारनाय फिजिकेल ट्रेनिं होदोंमोन। दिनै माने सासेबो सेंग्रा सिख्लाफोरनो बिथांमोना माने साख्रि थिसननो हायाखै। 2,16,000 मानसिनो हानि मियादि पाट्टा होबाय होननानै बे इउ पिपल सरकारा रायजोफोरखौ थगायदों। बिटिआरनि गेजेरजों जेबो जोंहा डेभेलपमेन्ट जायाखै। फेरेंगायाथ' बिदि जानला मोनला खोथा बुंनायाव नाम्बार 1 जाना दं बिटिसिआव। गाव निजेनो बिटिसिनि माने सिटिजेन्स नङामोन एक्सुवेलि बिथाङा 2008 सनावसो फैनाय होनबाय थादों आरो बिथाङाथ' ओरै धेमाजि साइडनिसो मानसिमोन। दा बिथाङा फैनानै इलेक्सन गेलेनाय जोंहा बुंनांगौ गैया। खिन्थु बिथाङा जाबायदि खोथा बुङो बिटिसि लाबोग्रा जोंनि बर'नि माने आन्दलनकारि नेता बिथांमोनखौनो बियो माने इनसाल्ट खालामनानै खोथा बुंबाय थायो। गावलायनो बिराद गाइखेर जायोनो, गाइखेर जानानै डिसिसन लाग्रा, फिथाइ सामथाइ जानानै आंगुर आपेल जाग्रा मानसिया दिनै माने गावनि समस्तिनि रायजोफोरखौ मानो नायनो हायाखै, मानो डेभेलप खालामनो हायासै। गावनि समस्तियाव गावनि चिरां जिल्लायाव माने बिथांमोना मा बुंदोंमोन जे निरिम नर्थ इस्टार्न रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स निरिम लाबोगोन ने मानो लाबोनो हायाखै। इसिबां इन्टेलेक्सुयेल गोरों मानसिब्ला गावसोर मानो लाबोनायासै निरिमखौ। दिनैथ' निरिम लाबोनायनिफ्राय बिथांमोना फेल जाबाय। बै चिरां जिल्लानि दांतलाव रेलनि दाबा बानायनाय कारखाना लाबोगोन मानो फेल जाखो। दा गासिबो बिथिङाव फेल जादों। मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव नवोदय स्कुल लाबोगोन मा जाखो। एडिसनेल नवोदय स्कुल लाबोनायनि बाथ्रा बे इउ पिपल सरकारा गावसिनि भिजन डकुमेन्टआव लिरदोंमोन। खिन्थु फारफ्रोमनिफ्रायबो फेल जाबाय बिथांमोना। बे मिडियायाव जानला मोनला खोथा बुंनाय, जोंनि माखासे सिनियर लिडारफोरखौ हाग्रामा सारमोनखौ गाज्रि गाज्रि खोथा बुंनानै बिथांमोना 5 बोसोर समखौ बारहोनो नागिरदों आरो बिटिसिनि रायजोफोरखौ गावसोर माने भेलखि जाहोनानै फिन माने इउ पिपला जाहाथे भट मोननो हायो बेखौसो माने बिथांमोना माथा मारिनायाव बेस्थ' जानानै दं आरोखि। गरायसर समस्तिनि सिङाव जोंनि इउथ बिपिएफ आरो वमेन बिपिएफ लोगोसे बिएसइउनि जइन्ट मोनसे वार्कार मिट हाबाफारि जादों आरो बे हाबाफारियाव बिराद बुरजा जोंनि वार्कारफोरा लोगोसे सिनियर लिडारफोरा माने बाहागो लाफैदों। आरो जोङो दिनै ओरैबायदि मोनसे बिसास फैदों जे गरायसर समस्तियाव जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव बिराद बुरजा भट मोननानै देरहागोना 100% रोखा जाबाय। गरायसर समस्तिनि रायजो राजाफ्रा दिनै इउ पिपलखौ माने बिदाय होनो थाखाय रेडि जाबाय। बिथांमोना रायजोफोरनो गोबां खोथा होनानै मोनसेबो खोथाखौ दिनै मावफुंनो हायासै। 1 बोसोराव 1 लाख माने लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होगोन होननाय खोथाया दिनै बिथांमोना फेल जाबाय। रावनोबो साख्रि होनो हायाखै। थांनाय 2023 सनिफ्राय बिथांमोना गोबां माने जोंनि इयुथ सेंग्राफोरखौ आर्मी पुलिस पेरामिलिटारि फर्सेसआव साख्रि होनानै गोबां माने खारनाय बारनाय फिजिकेल ट्रेनिं होदोंमोन। दिनै माने सासेबो सेंग्रा सिख्लाफोरनो बिथांमोना माने साख्रि थिसननो हायाखै, फेल जाबाय। सेल्फ हेल्प ग्रुपनो माने 75,000 थाखा होगोन होननाय खोथायाबो दिनै फेल जाबाय। बिटिसिखौ माने 60टा समस्ति बानायगोन खोथा होदोंमोन। खिन्थु दिनै फैयै फैयै बिटिआर एकर्डनि मोनसेबो दफायानो मावफुंजायाखै। बिराद माने दुर्भाग्यजनक खोथा आरो दिनै 5 बोसोर समा ओरैनो बारलांबाय। 60टा समस्ति बानायनो बिथांमोना हायासै, लामा दालां लुनो हायाखै, हस्पिटाल बानायनो हायासै, स्कुल कलेज जेबो माने मोजाङै बिथांमोना मावफुंनो हायासै, मास्टारफोरनो साख्रि होनो हायासै। फारफ्रोमथिंनिफ्रायबो बिथांमोना फेल जादों। हानि मियादि पाट्टा होगोन होननानै बुंदोंमोन। दिनै बिथांमोना बिफानि नामखौ दाननानै फिसाज्लानि नामाव, बिफा थैनायनि उनाव फिसाज्लानि नामाव मियादि पाट्टा होनायखौनो हा होबायना बुंना लागासिनो दङ। खिन्थु अट'मेटिकेलि माने बिफा थैनायनि उनाव गावनि जि फिसाज्ला, बे फिसाज्लाया गावनि नामावहाय हाखौ ट्रेन्सफार खालामनो हाखायो। बियो गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय दंखायो आरो दा बेखौनो गावसोर हा होबाय होननानै बुंनानै लादों। 2,16,000 मानसिनो हानि मियादि पाट्टा होबाय होननानै बे इउ पिपल सरकारा रायजोफोरखौ थगायदों। आरो बिनि बादैबो बे इउ पिपल सरकारनि थाखायनो दिनै बिटिसिनि रायजोफ्रा 1 बोसोराव 200 कौटि थाखा लस जागासिनो दं। जोंहा दिनै एनुवेल बाजेटआ देग्लाय 25 आरो 26 बे बोसोरनि थाखाय 1000 कौटि जानांगौमोन। प्रमद बर' सरकारा मा खालामबाय, बोसोरै बै जिथु 10% माने इनक्रिमेन्ट जानांगौ पपुलेसन बेसिसाव आरो दा बेखौ बिथांमोना लाबोनो रोङाखिसै। 10% इनक्रिमेन्ट जानांगौआव बिथांमोना खमायनासो लाबोबाय थादों थाखाखौ। एनुवेल बाजेटआ दिनै फैयै फैयै 803 कौटिल' जाफैबाय। दा नैबे मार्च एप्रिलाव बिथांमोना बाजेट जिरायगोन, बियो मात्र 803 कौटिल' जागोन। खिन्थु पपुलेसन पेटार्नखौ नायोबा थांनाय 2003
दिनैनिफ्राय देग्लायसिम माने जोंनि एनुवेल बाजेटआ 1000 कोटि जानांसिगौमोन प्रमद बर' सरकारा बेखौ बिराद गिदिर मोनसे लस खालामबाय थादों दायो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे बाजेट जिरायगासिनो दङ दाखालिबो बेहायबो स्पेशल माने डेभलपमेन्ट पेकेजखौ 125 कोटि 0.66 माने उल्था माने खमायनासो हरजाबाय जेराव माने बांनांगौ बाजेटआ खमायनासो हरजाबाय दा बेनिखायनो जोंना बिटिसिनि रायजो राजाफ्रा बे इउपिपिएल सरकारनि 5 बोसोर समावहाय बिराद माने लस जागासिनो दं दा बेनिखायनो बिटिसिनि रायजो राजा बिथांमोना दिनै इउपिपिएलखौ बिटिसिनिफ्राय बिदाय होनो थाखाय साखाफारा जाखाबाय बिथांमोननि सानैसो एम दङ बिराद माने नङै बाङै जानला मोनला गोदाव सोराव लेक्सार होयो डायलग मारिनानै 5 बोसोर रायजो राजाफोरखौ बिथांमोना भट मोनगोन नामा बिदि सानगासिनो दङ थांनाय 2020 सनाव बिटिआरखौनो बड'लेण्ड मोनबाय मुङानो बेसेबांबा गोजौखा होनना बुंदों बिथांमोननि सासे लिडारा बिटिआरनि मुङानो बेसेबांबा गोजौखा जोङो मोनसे रिजन लाबोबाय बेजों माने नर्थ इस्ट बायदि बिराद गिदिर मोनसे जोङो डेभलपमेन्ट जोङो लाबोनो हाबायनो रायजो राजाखौ थगायबाय बिथांमोना दिनै 5 बोसोराव जों नुबाय थाखानाय जोंनि जि गोहो बिटिसिनि बे गोहोआसो दिनै धंस जाफैबाय बिटिआरनि गेजेरजों जेबो जोंहा डेभलपमेन्ट जायाखिसै उल्था माने थाखानाय पावारासो दिनै धंस जानायखौ जोङो नुबाय बेखौ जोंनि बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा इन्टेलेक्सुवेल रायजोफ्रा दिनै बुजिखाबाय आरो बेनिखायनो ट्रेक्टरनि सावगारियाव दिनैनि तारिखाव रावबो रायजो राजाया दिनै भट होनो थाखाय रेडि नंला आरो बिथांमोनखौ दिनै बिदाय होनो रेडि जाबाय आरोखि